खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन सफैना दंफैयो मोनाबिलि पिकनिक स्पट ना बावहाय गासिबो फैनो हागोन रंजाफैनो हागोन नेचारेल बार ओमफ्राय नेचारेल दै भुटाननिफ्राय फैनाय दै ना ओरैबायदि मोजांखा बेखौ आरो बुंनो नांला लोङोबा लोंजाथावथाव आरो ओमफ्राय टाउननि फेमिलिफोर नोंथांमोना फैनानै बे दैयावहाय इन्जय खालामफैनो हागोन गथ' गथायफोरखौ लानानै जाहाथे बे दैया ओरैबायदि गोजोंखा ओरैबायदि मोजां दै माने बेखौ आरो बुंनो नांला लोङोबा लोंजायो भुटाननिफ्राय फैनाय दै आरो जायफ्रा माने दैयाव गेलेग्राफोर ना बिथांमोना इन्जयबो खालामनो हागोन बे दैयावहाय नोंथांमोना एसे खोन्थानि आं दैखौ दैया गोथौ नङा थौले आरामसे दुगैनानै आरामसे इन्जय खालामनानै गोदान बोसोरखौ हयथ'बा नोंथांमोना बरायफैनोबो हागोन आरो ख्रिस्टमास समावबो फेमिलियैहाय पिकनिक जाफैनो हागोन नैबेथिंजायहाय नायदो नैबे दैया ओरैबायदि सलिडखा लोङोबा लोंजाथावथावखा दांनायनि एसे गुसुथार माथो नै बेफोरबायदि आरोखि गुसुथार दैयाबो थान्दानो दैयाबो बै खन्द'जोंमोन आवगोलो नैबे खन्द' साइडजोंमोन ओमफ्राय देग्लाय खिन्थु नैबे साइडजों फैदों बे दैयाखौ आं बैजोंबो बारदों ओमफ्राय दा सुनिबाराव खुलिगोन दा फैगोन सुनिबाराव अपेनिं जागोन ओमफ्राय गथ'फोर गेलेनोबा हागोन बेफोरबायदि दालां दङ ओमफ्राय पिकनिक स्पट ओरैबो दं सेल्फि जन नैबाव मोनसे आरो बै सिगाङाव दंबावो बानायगासिनोबो दंबावो नै हाजोआवहाय हाजो बायदि नैबे दंफां सिङाव सायख्लुमावहाय मोजांनो सङै खावै जानानै दा बायदिबा आराम थांनो हाबाय दै स्राय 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 बोहैनाय हाजोनि बै खन्द'आवथ' ओरैबायदि मोजांखा मोनाबिलि पिकनिक स्पट ओमफ्राय नै बेफोरबायदि मा होनना बुङो सेल्फि जन बेफोरबायदि दङ ओरैहाय दङ जाहैबाय हरै मोनाबिलि ओमफ्राय खाथियाव दङ भुटान ओरैबायदि नेचारेल बार मोनगोन नेचारेल मोजां जायगा आरोखि बावहाय नो पलिउसन हिसाबैथ' जेबो गैया दैनि ओरैबायदि मोजांखा दा बुंसै लोङोबा लोंजाथाव बे दैया डाइरेक्ट भुटाननिफ्राय फैयो ओमफ्राय बे दंफां सिङावथ' जिरायनो मानो सायख्लुमानो लाजाया मोजांखा ओरैबायदि सलिड ओमफ्राय अन्थाइबारि गथ' गथाय लानानै बावहाय इन्जय खालामफैनो हागोन माखासे डिटेल्सखौ दान्दिसेनि उनाव नोंसोरो मोनगोन नैबेखौ एसे नायनानै लानि फोसाबगासिनो दङ दै माब्लानिफ्राय अपेनिं जागोन बेखौ आं दाहाय खोन्थागासिनो दङ नै बे जाहैबाय सेल्फि जन आयो कालार सोनांगोन माखो औ जिरायग्रा नै बेफोरबायदि गाज्रि जायोब्ला नै बेवहाय फैनानै आरामनो भिडिअबो लाफैनो हाबाय खालामफैनोबो हागोन मोनाबिलि पिकनिक स्पट दंफैयो जोङो लामाया फैयोब्ला काजलगावनिफ्राय डाइरेक्ट ओरै भुटान फैनाय लामा दङना भुटाननि दागगारि थांनाय लामा ओमफ्राय बेयावहाय बै ससेयावनो मोनसे ओरैहाय हाबबोनाय मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैनायनि मोनसे माबाबो दंखायो फैनायनि गाइडलाइन बबेजों थांनांगौ बबेजों फैनांगौ आरो नोंथांमोना खोनानोबो मोनगोन गुगोलाव सार्च खालामबा मोनगोन होननानै बुंदों लकेसनाव डाइरेक्ट लकेसनावहाय मालि बिथाजोंबो फैनो हागोन आरोखि ओरैहाय फैयोब्ला मोजां जागोन मोननै लकेसनथ' जायगाखौ आं नोंसोरनो आं बुंलायला दा कमिटिनिफ्रायनो माखासेखौ जों मोनथिनानैबो लानि लोगोसे दिनै रायजोफोरनो जोङो बेखौनो मिथिहोनो हास्थायदों दि जोङो बेखौनो क्लियारिफिकेसन होगोन दि जोङो 5 बोसोर सिगां जोङो बे मोनाबिलिखौ जोङो खुलिनाय जादोंमोन लोगोसे जोङो जानुवारि 2 थारिखआव जोङो बे पिकनिक स्पटखौ बन्द खालामनांगौ गोनां जादोंमोन माखासे पार्टि सरकारखौ लानानै दायो जोङो बेखौनो मिथिनो हास्थायदों दि जोङो 5 बोसोरनि उनाव देग्लाय जोंनि सरकारा फैफिननाय लोगो लोगो जोङो जोंनि मोनाबिलिखौ मोनफिननो हाबाय दायो बेखौनो मिथिहोनाय जाबाय नोंथांमोननि नैबे गोदानै जिथु 5 बोसोरनि उनावहाय मोनाबिलि पिकनिक स्पटखौ मोनफिनबाय होनना बुंदों माब्लानिफ्राय रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनो सानो जोङो बेखौ डिसेम्बर 20 थारिखआव जोङो अपेनिंखौ लाबाय दा बेहाय फैनायनि खाबुआ माबायदि बा माबेथिंजाय फैबा माबायदि मोनफैगोन बेनि डाइरेक्सनखौ जोङो बिनि डाइरेक्सना
बथ साइड मोननै लामाजों जोङो फैनो हायो मोनसे सापागुरि जानानै ओरै खयलामिला आमथेङा मालिबिथा जानानै जोङो नैबे जोंनि पिकनिक स्पटआव हाबफैनो हागोन आरो ओरै सोनाबजों सामथाइबारि जानानै जोङो देबादांनि दादगारि मोननायनि सिगां जोङो देबादांनि होननाय दखान मोनो गेलेफु रड नैबेजों जोङो हाबफैनो हागोन आरो बेयाव जोंनि साइनबर्ड दंखायो मेन रडआवनो बेयाव जोङो डाइरेक्सन होननाय दं जोङो बेजों हाबोबानो जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव सफैनो हागोन दायो रायजोफोरखौ जोङो खावलायनो हास्थायदोंदि जे जोंनि बे 5 बोसोरनि उनाव खुलिफिननो हानाय मोनाबिलिखौ जोङो सिगांनिफ्राय जोङो साबसिनै जोङो डेक'रेसन खालामदों आरो जोङो पिकनिक जानायनि केपासिटिया जोंनाव बिराद गुवार दङ जायगाया जोङो स्कुल स्टाफ फेमिलि स्टाफ जोङो बयबो जाफैनो हागोन आरो जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटआव नायथाव मा दङ होननानै सानो नोंसोरो दावबायारिफोरनि थाखाय माबायदि जोंहा बेयावहाय मेनलि जोङो नायथावा जोङो मिथिंगायारि लोगोसे जोंनि आइ रिभारनि जोङो बे गेजेराव जोङो बानायनाय जादों बेयाव जोंनावबो फैयोब्ला जेनेबा दैसायाव दालां दङ बेनिफ्राय जोंहा दैसायाव जोङो सिटिं रुम बानायना होनाय जादों लोगोसे जोङो दैलामनिफ्राय ओरै हाग्राया गोजौआव खनसेनो गाखोनायनि मानसि थाबायनानै गाखोनायनि जोङो दालां बानायगासिनो बे आनकमप्लिट जानानै दङ बियो साननैसो उनाव जासिगोन आरो बेवहाय माखासे जोङो बिफां सिङाव जोङो गोजौआव गोबां स्पेस दङ गोसोबायदि बेवहाय जाफैनो हागोन आरो अपेनिं खालि माबाफोर हाबाफारिफोर लागोन नामा नोंथांमोना जोंना अपेनिंआव जोङो हाबाफारिया जोङो जास्ट अपेनिंल' लासिगोन जोङो बे फांसन प्रग्रामखौ जोङो जानुवारिनि 4-5 थारिखहालागै जोङो बेखौ बानायनाय जागोन अपेनिं जायोबा सेरेमनि थायो बिदि सानो नालाय जोङो बेखौ लानाय जाथ'वासै खारन जोंहा बेयाव जोबोद रांखावरिनि प्रब्लेम जानानै दङ दायो जोङो गावजों गाव जोङो कालेक्सन खालामलायनानै बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ जोङो बानायनाय जादों जोङो मोनसे फोसावनो लाबावदों रायजो राजाफोरनो जोङो बेयाव फैनोब्ला जोङो गुगोल मेपाव जोङो सार्च खालामनानै बे लकेसनाव जोङो बेयाव फैनो हागोन आरो मोनाबिलि पिकनिक स्पटआव